ham dai cibai tini ang media ni buskang phaimani engkha uno je laitangai pujani sekang niakhaiba pujani poreo September October ni simi hajamara ari blog ni chini 21টা বিষয় যে রাগানি সাউন্ডটা মানে কোনো বিষয় 20 দিন কোনো বিষয় 10 দিন তাও জরা কোনো পেমেন্ট जाया बरि बागै जों वाइनि वाइ बार न जों भिडिअ तार ताइ एसडिएम रंनो जों बार साका बरो रिनाय हिनि सामानि यागुलो फानो तिनि प्राय 6 मास सेप्टेम्बर अक्टोबर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय 6 मास दं ताव पर्यन्त रागानि कोनो पेमेन्ट जाया बरि बागै जों जत बिसिनि जिनि मनिटरिं कमिटि ताइ जिनि त्रिपुरा मथारि जत वारियार्स TWF YTF जों जतनो थानसा खायो जों रागानि डिमान्ड नति खाना जत बिसिवनो जों नाखाखाय आबनि खादुमानि हाय प्रतिबाद जों 2 घंटा থেকে 4 घंटा जों तालारनाय 11टा सिम जों तालारनाय आबनि परे फानो जुदि नियांकाय बुसकांनि 6 नभेम्बर 6 फेब्रुवारि 6 तारिख फेब्रुवारिआव जों लामा कासनाय खवाइ समनि दुइ राजा आयेन सिमना जों जत आबो लामा कासुमानि लगे लगे जों ब्लगाव जों आदिनो तालारनाय जतक्षण पर्यन्त जोंनि रागानि बिल लिरनायनि तारिख जों माया सागजरा जों जोंनि आज जरा जों जानाय तामनि होमबा जों साइमानो ताउदै जरा रगो जोंनि गोबांमा पारा हामसायनि बरलुकुरो मासाया मानिनि आरां पुसा गरै सरारनि परीक्षार ताउ बुसकांगो 16 तारिख सिमिसों सेंनाय खाता कलम गोबांमा रां पुसा दरकार नांगौ कताल काम तो दूरेर थाक गोसाम सिताव जे खाइमानि पर्यन्त रां मायांकाय अब बायनाय बरि बागै दाक्ति आईपीएफटी बीजेपी सरकार सिनियो रागानि रांनो रेनानि थं रियाकाय चिनि चबा जों ताव कतर फ्लायनाय आबनि बागै जत लुकुरबनो बुसकांनि 6 तारिख मंगलबार जों 10 तारिख सिमी जों खवाय सुबुलसिं खवाय रूट जों आबनो जों रूट ब्लक खायनाय जों जेकुनु मूल्य आबनो जों नाहना नांनाय जोंनि आबो जोंनि अधिकार आबनो जत्तनो गामि आमचानि जोंनि ताकुके बुखुक लिडार जों आं कयनामसंगो जत्तनो साख्लाय बायदि जत्तनो फायलायदि निनि मानथायनि बागै जों आदिनो लामा गासलायनाय शुरू बिसि सिमाय प्रत्येक बिसिनि अफिसाव जत बिसिनि अफिसाव जों 2 घंटा अथवा 4 घंटा जों तालार आबोगा प्रतिबाद माने खादुमानि फुंमानि आबनि परे जदि ब्लक अफिस बा भिडिअनि बिसिंतै नियाखबा एसडीएम बिसिंतै जदि बरनो कवरि खानकाय जों हयतो लामा गासुया फानतोमि मानो आबनि बिसिंनाव बिसा साखायफानो कয়েক दिन बिसिङाव जोंनो जोंनि रांनि पेमेन्ट जोंनो व्यवस्था खालामनाय अबश्य जोंनि मूल दाबि एबं जोंनि